दिनै आं नोंथांमोनजों UK बड' प्रडाक्ट इउटुब चेनेलनि जानानै नोंथांमोनजों फिर दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ वेलकाम खालामनाय थाबाय। आरो दिनैहाय जे आं नोंथांमोननि सिगाङाव जे गोदान भिडिअ नुजाफैदों बेनो जाहैबाय आंनि सेल्फ लाइफनि थाखाय नोंथांमोनजों आं शेयार खालामनो नागिरदों जे आं मानि थाखाय जे UK बड' प्रडाक्ट इउटुब चेनेल बानायदों मानि जाहोनाव आरो आं बे चेनेल बानायनायनि दारावहाय आं मा खालामनो नागिरदों बेनि पके आं नोंथांमोननि सिगाङाव माखासे शेयार खालामनो नागिरदों। अके स' बेखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो बुंथिनो नागिरबाय। नोंथांमोना रेडि दंना? नोंथांमोना रेडि दंब्ला आंनि जे माखासे जे सेल्फ लाइफ गावनि जिउनि थाखाय जे माखासे मा खालामनो नागिरदों माने फोरमायनो नागिरदों आरो ना। अके दा बेनो जे आंनि जिउ लाइफआव जाहैबाय आं जे दिनैहाय बे इउटुब चेनेलखौ बानायदों जाहाथे इयुन जोलैनि थाखाय ना, जाहाथे उन्दै गथ'फ्रा दा नुनायाव ओरैबायदि गाज्रि समस्थियाव दङ। दा बेखायनो आं खालामनो नागिरदों जे जाहाथे आंनि भिडिअखौ नायनानै आंनि माखासे मटिभेशनेल भिडिअखौ नायनानै जाहाथे माखासे मानसिफ्रा बा माखासे सुबुं माहारिफ्रा मा जायो चेन्जआव फैयो ना, सोलायनायाव फैयो। दा बेखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव बे इउटुब चेनेलखौ बानायनाय जादों UK बड' प्रडाक्ट चेनेलखौ। दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ जिमाननाखि गोदान नोंथांमोननि सिगाङाव आङो जे भिडिअ बानायदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनोबा दाबाव। आरो लोगोसे जे आंनि भिडिअआ जुदि नोंथांमोननि सायाव गोग्गानाय लाबोदोंब्ला आरो गोदानैनो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नुदोंब्ला आं बेखौनो आसा खालामनाय थायो जाहाथे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन आरो आगदाथिंनि बेलखौ थुनानै होयो जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोनाव गिबियाव सौहैयो ना। दा बेनो जे आं दिनैहाय नोंथांमोनजों जे नुजाफैदों जे मानसिया गावखौ गाव मा खालायो गावनि गोसोआव साननायफोरखौ गोसो बायदि खामानिखौ मावो ना, दि इयुनावहाय बिनि थाखाय माबा मोनसे गोरोन्थि जागोन नामा बा माबा मोनसे बेले बेजे ओंखारगोन नामा बेखौ मानसिया मालाबाबो उननिखौ साना। जेब्लानाखि मावखांबाय बा मावखांनायनि उनावहायसो बियो सानगोन जे आं मा मावफ्रांखो ना, गोरोन्थिखौ उनावसो मा मोनदांफिनो आरो ना। दा बेखायनो जायनाखि सुबुङा बुहुमाव जोनोम मोनदों जेब्ला मा खालायनांगोन नोङो सिगाङावनो गावखौनो मा खालायनांगोन डिसाइड खालामनांगोन ना, बबेयाव गावनि गोरबो सिङाव ना, गावनि गोरबो सिङाव जेब्लानाखि डिसाइड खालामागौमानि नोङो खामानिखौ मालाबाबो आवगायनो नाङा। थिग बेखायनो आं सानदों जाहाथे आंनि बे जिउआवबो आं बेखौनो सानो जे आंनि लाइफआव जिबनावबो आङो सिगाङाव जि साननानै जे आंनि लाइफनि थाखाय आं जेबो खालामनो हायाखै आं बेखौ दा मोनदांनो मोनबाय। नाथाय आं दा बेखौनो सानो जे जिखुनु खामानि मावा मानो बेवहाय नोङो गावनि जिउखौ बावसोमनानै बा आं थैजासिम बे खामानियावनो आं नांथाबनानै आंनि लाइफखौ साक्सेस खालामगोन। थिग बे हिसाबै साननानै आंबो दा मा खालामगासिनो दं आंनि लाइफनि थाखाय आंबो खामानि मावगासिनो दं। जाहाथे नोंथांमोनहाबो जि खामानि मावदों ना, फिसायानो जा गिदिरानो जा जिखुनु खामानियानो जा मानो बे खामानियानो नोंनि थाखाय सानसे समाव मा लाबोनो हागौ लाइफआव साक्सेस लाबोनो हागौ आरो ना। दा बेखायनो बेनो जे आं जे सासे हावरिया बा मावरिया गथ' ना, आंहा बिमा बिफा गैया दिनैसिम गोबावानो जाबाय, मथा मथि 5 बोसोर 6 बोसोर जालांबाय आंनि बिमा बिफा गोमानाया। नाथाय आं दिनैहाय मा खालामदों हारसिंनो जिउ खुंगासिनो दङ। आंनि लाइफआव दा हारसिं दङ। दा बिदा दङ, बिब' दङ, बिसोरबो गुबुन जाखाबाय। दा आं हारसिं आंनि निजिस्थ' लाइफआव आं निजिस्थ' साननांगौ आरो ना। दा बेखायनो नोंथांमोननि सिगाङाव आं बेखौनो शेयार खालामदों जाहाथे हारसिं जिउ होननानै बा आं दुखुथिया होननानै आं मा खालामनाङा लाइफआवहाय माने अरायसम दुखि जानानै थानो नाङा। मानोना नोंनि दुखि जानायानो नोंनि
मानो नोंनि सायाव मा लाबोनो हागौ खैफोद लाबोनो हागौ बा नोङो हयथ'सा सानस'नो हायैयाव माबा मोनसे जानोबो हागौ थिग बेखायनो आं नोंथांमोनखौ खावलायो जाहाथे गैया होननानै बा गोरिब होननानै मानसिया मा जानो नाङानो गावखौनो गाव नेग्लेक्ट खालामनानै लानाङा अके स' बेखायनो आं नोंथांमोनखौ बयखौबो खावलायो जाहाथे जिउआव इसोरा जोंखौ जोनोम हरदों गासिबो जेनेबा हमनानै ला आथिं आखाइ गासिबो बुंनो खोनानो थाखाय गासिबो जोंनो राव होदों नाथाय बै बबा बबिया दिनैहाय जोंखौ नुयोब्ला जोंनि राव फाव जोंनि मावनाय दांनाय गासैखौबो बिसोर नुयोब्ला बिथांमोना जुदि बै बबा मानसि बा बबे मानसिफ्रा नुयोब्ला जोंनि मावनाय दांनायफोरखौ नुयोब्ला बिसोरनि गोसोआव मा फैयो गाबखांनाय फैयो मानोना जोंबो खास बिसोरबायदि जोंबो जानायमोनब्ला इसोरा जोंखौ बेबायदि खालायनायमोनब्ला जोंबो बिसोरजों लोगोसे थांनानै मावफानो हागौमोन बा जोंबो बिसोरजों आरामसे लोगोआव जिरायनानै अबा मिटिं दावथिङाव थांनानै खोनासंहैनो हागौमोन बा न'आव मोजाङै खोथा सावरायलायनो हागौमोन सुख दुखनि खोथा सावरायलायनो हागौमोन थिग बिसोरनाव मा दङ गोसो सिङाव साननाय दङ नाथाय बिसोरो साननालाय मा खालामनो नाथाय इसोरानो बिसोरखौ रायलायनो रोङि हरदों बा सोरनोबा खोनायै हरदों ना नाथाय जोंनिया जाहैबाय जों जायनाखि रायलायनो गोरों बा आथिं आखाइ सोमावनो गोरों बा गोहो बोलो दङ नाथाय बे गोहो बोलो थानाय समाव मानसिया मा खालायनांगौनो गावखौनो गाव बोलो थासान्दियाव जे आं जि जायगायावहाय थांनांगौ बा जि बुस्थुखौ आङो जि खामानिखौ आं मावनांगौ बेखौ नोङो जिउ गावनानैबाबो आङो बे खामानिखौ मावगोन होननानै नों टारगेट खालामनानै खामानिखौ मावनांगौ अके दा आङो नोंथांमोनजों नुजाफैदों जे आङो बै मानि थाखाय इयुन जोलैखौ आङो गोजौ गाखोनो थाखाय बा गाज्रि बेसादफोरखौ बाहायनायाव बा गाज्रि खामानि मावबाय थानायफोरखौ बिसोरखौ माने जाहाथे मोजांनिफ्राय आरो साबसिनाव फैयो दा बेनि थाखायनो आं माखासे मटिभेशनेल भिडिअ बानायो आरो माखासे जि साजेसन होनाय नोंथांमोननि सिगाङाव आं बे भिडिअखौ बानायनाय जायो जाहाथे आंनि बे भिडिअखौ नोंथांमोनहा जिमाननाखि आं भिडिअ गोदान बानायदों नोंथांमोनहा जुदि नायोब्ला जाहाथे निस्सय सोरबा सासेया मोजां जानो हागौ बेखायनो बुङो सासे मोजां मानसि जायोब्लासो गुबुन सासे मोजां मानसिखौबो फोसाबनो हायो होननानै नंगौना थिग बेखायनो आंबो सानदों जे आं मोजां नङाब्लाबो जाहाथे आंनि उन्दै गथ'फ्रा बा आंनि इयुन जोलैफ्रा मा जायो मोजां लामायाव फैयो जाहाथे बिसोरनि लाइफआवहाय मालाबाबो बेले बेजे फैया बा बिसोरो रायजोफोरजों बा जोंनि समाजाव बयजोंबो मुगैजाया जेरै हमनानै ला अनिता बासुमोन बायदिया जेरैहाय बेसेबांबा गिदिर मान सनमान दङ बिसोर जाहैबाय एक्टर मानसि बिसोरखौ जाहैबाय वर्ल्डआवनो सिनायो जोंनि इन्डियायाव बाद हो वर्ल्डआवनो सिनायो नाथाय जोंखौ सोर सिनायो जोंनि गामिनि मानसिल'सो सिनायो नङा होमबा नाथाय बेनि थाखायनो मा जानांगौनो मानसिया गावहा जुदि आथिं आखाइ दङब्ला जुदि नोंहा जुदि रोंगौथि दङब्ला मा खालामनांगौ नोङो सासे वर्ल्डआव सिनायजानाय सासे मानसि जानांगोन दिनै हमनानै ला जोंनिनो आसामनिनो बर' मानसि बक्सिंआव इन्टारनेशनेल जानाय जमुनामोन बायदि जमुना बर'मोन बायदि बिथांमोनखौ सोर सिनाया जोंनि बर'फ्रा सिनाया जाबावनो हागौ सोरबा सासेया बा सोरबा खना खनानि मानसिफ्रा सिनाया जानो हागौ नाथाय बियो इन्टारनेशनेल स्पर्टार जाबाय होमबा साननानै नाय सासे हिन्जाव मानसियाबो जमुना बर'आबो बिथाङाबो जाहैबाय सासे बर' मानसि हिन्जाव मानसि नाथाय हौवा मानसिया बेबायदि टारगेटखौ लानांगौ हिन्जाव मानसियानो जुदि बेबायदि इन्टारनेशनेल जुदि स्पर्टार जानो हायोब्ला जोंबोथ' स्पर्टार जानो हायो नङा होमबा दा उन्दै गथ'फ्राबो बेबायदि सिस्टेमै लानांगौ आरोना मानोना लाइफखौहाय गावनि जिउखौहाय जुदि नोङो मोजाङै जुदि सोलिलांनो सानोब्ला मानसिनि थाखाय मोनसे नङा मोनसे लाइफआवहाय खामानिखौ हरखायो नाथाय बे खामानिखौ नोङो बुजिनो रोंनांगोन बा साननो रोंनांगोन दि जे आंनि थाखाय जे बे खामानिया राइट दंना या रं दं ना नों बेखौ साननो रोंनांगोन
आरो नों जि खामानिखौ मावो नों बेखौ गोसो होनानै मावनांगोन आरो जुदि गोसो होनानै मावाब्ला नोंनि लाइफआवहाय नों गावखौनो गाव मा खालायनानै लागोन डाउन खालायनानै लागोन आरो ना बेखायनो गावनि लाइफखौ सानालासिनो मानसिया मा खालायो उनफिनखौ साना मानसिया माब्लाबाबो मा खालायानो इयुननि पक्षे माब्लाबाबो साना ना बे उननि थाखाय सानि दारावनो मानसिया मा खालायो गोरोन्थिखौ मावो नंगौ ना गोरोन्थिनि दारावनो मानसिया मा बयजोंबो मुगैजायो बयजोंबो मुगैजायो आरो नोंजों लोगोबो थानाय नङा नाथाय मानसिनो लोगोखौ नांगौ लोगोआबो मानसिखौ सानसे नङा सानसे मा खालायो मानसि खालायनो हायो बेखायनो लोगोआबो नोंनि थाखाय उसित अनागारि नङा नोंनि थाखाय इम्परटेन्ट बेखायनो आङो नोंथांमोनखौ दिनैनि बे भिडिअ'आवहाय जे माखासे खोथा जे नोंथांमोनजों सावरायदों बा नोंथांमोननि सिगाङाव आं बुंथिदों जुदि आं दिनैनि बे भिडिअ बानायनायाव जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना हो आरो आं बेनिफ्राय साबसिन नोंथांमोननि सिगाङाव आरो भिडिअ खालामनो नाजागासिनो दङ आंहा बहुद सिमां दङ जाहाथे आङो बयखौबो खौसेथियाव लाबोनो हायो बिनि थाखायसो आं दिनैहाय इउटिउब चेनेल बानायनाय जादों आरो नोंथांमोना जुदि आंनि साननाय बायदि नोंथांमोना जुदि आंखौ खालामजानो लुबैयोब्ला नोंथांमोना हानायमानि शेयार खालाम आंनि भिडिअखौ जाहाथे बैसोरबो बिथांमोनहाबो आंनि भिडिअखौ नुनानै गोसोआव मा फैयो मा साननाय फैयो आरोना दा बेखायनो जे आंनि लाइफनि हिसाबै आंहा मावरियाब्लाबो आंनि थाखाय जेबो नङा आंहा दङ दा आथिं आखाइ बोलो दङ मावनानै जानो थाखाय आंहा बोलो दङ बेखायनो लाइफनि थाखाय आं मावनानै जालांगोन बेखायनो आं नोंथांमोनखौबो खावलायदों मावरिया होननानै बा सोरबा दुखुथिया होननानै रावबो नेग्लेक्ट खालामनानै लानो नाङा अके बेखायनो बयबो खुसियै था मानसिनि खुसियानो मानो सानसे समाव खुसिद्रायबो जानो नाङा आरो दुखुद्रायबो जानो नाङा मानसिनि जिउआव बयनावबो दंखायो सुखु आरो दुखुआ थाखायो सासे एमएलए आनो जा सासे एमपियानो जा बा सासे भारत हादरखौ सालायग्रायानो जा बिथांमोनावबो टेनसन दङ बिसोरनावबो दुखु दङ सुखुबो दङ इसोरानो बेखौ दानानै हरखादों दा बे हिसाबै मानसिया गावखौनो गाव मा खालायनो नाङा जेरै सुखु दुखुखौ लानानै जे मानसिया गावखौ गोजौ दैखोलांनांगौ बे मानसिनि कर्तब्य बियो मावनांगौ हाबा बियो जुदि मानसिया सुखु दुखु गैयाब्ला मा जागोननो जिब जुनारफोर बायदिसो जागोन जिब जुनाराबो सुखु दुखु दंबावोसो नाथाय बैफोरबायदि दानि जे ग्लबेलाइजेसन मुगायाव मा ओंखारदों रबट ओंखारदों नोंथांमोना मिथिगौ जानांगौ ना रबट ओंखारबाय दा मानसिया जेरै खामानि मावो थिग बेबायदिनो खामानि मावनो हायो रबट मेसिना दा खुनु दरखार गैला मानसिया जे खामानि मावनांगौ अफिसियेलि खामानि मावनांगौ अफिसनि खामानिबाबो बे रबट होननाय बुस्थुआ खामानि मावनो हासिगोन होमबा साननानै नाय दा बे परिस्थितियाव जे जोंनि बे हादोराव जे गावखौ रैखाथि खालामनांगौआ बा गावनि लाइफखौ नोङो जे मोजाङै संसार दालांनांगौआ गोरलै नंलिया मानोना बहुद चेन्ज फैबाय बिगियान मुगा जाबाय ग्लबेलाइजेसन मुगा दानि जुगाव ओरैनो जाहा थाहा मानो साख्रि मोननो थांलिया बेखायनो रोंनानै थानांगोननि गेजेरावहाय मा खालायनांगौ हायोब्ला नोङो जब माव जबजों लोगोसे नोङो बिजनेस माव बेफोरनिफ्रायनो नोङो उन्नति खालामनो हागोन नाथाय मानो
दानि जुगाव जुदि बै रबट होननाय बुस्थुआ जुदि जोंनि बे भारत हादराव जुदि मोस्रोमफोर बायदि जुदि फैयोब्ला होमबा मा जागोन जोंनि जिउआव मा जागोन जेबो थानाय नङा जेबो मुलाम्फा गैया होमबा बेखायनो जों दा मा खालामखानांगौ जे रोंगौ होननानै जोङो माबा मोनसे दानिफ्रायनो जाहाथे फिउचाराव जोङो जेबो प्रब्लेम फैया माखासे मासाव 1 लाख जुदि खामायनो हाया बिनि लाइफआवहाय मा जानांगौ नोंनि नांगौखिनिखौ नों मोननाय नङा आरो सुफुंनो हानाय नङा लाइफ दा बेखायनो मा होनदों जोंनि रेशिय'आव बुंदों जाहाथे गावनि लाइफखौहाय नों जुदि मोजाङै खालामनांगौब्ला दानिफ्रायनो नोङो डिसाइड खालामनानै खामानिखौ माव जे जाहा ताहा गाब्र'नानै खुनु लाब गैया जाहा ताहा ओरैनो नंबां जाबां जे आंनो बेनो थैयो नङा बियो बेखायनो साननो गोनां 2020 समाव जेरैहाय रेशिय' खिन्थादों 1 लाख जुदि मान्थलि खामायनो हानांगोन होननानै बियो नंखाय नङा एकदम सियर खोथा इयो दा बेखायनो आं नोंथांमोनखौ खावलायदों जाहाथे लाइफआवहाय रावबो माने दा जेरैहाय स्टेपआव सोलिदों बेनिफ्राय आरो साबसिनखौ नोंथांमोना साननो नाजा आरो खामानिफोरखौ मावनो नाजा अके दा बेखिनियानोसै दा जुदि नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नोंथांमोना नुनानै हयथ'बा माबा मोनसे साननो हागौ दा बेनि थाखाय जेबो नङा जे आं दिनैहाय इउटुब चेनेल बानायनाया जे उन्दै गथ'फोरनि थाखायसो इयुन जोलैफोरनि थाखायसो आङो इउटुब चेनेलखौ बानायदों जे आं मोजां जायाब्लाबो जाहाथे इयुन जोलैफ्रा मोजां जाथों होननानै दा बेखायनो आं इउटुब चेनेलखौ बानायनाय जादों आरो दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै नोंथांमोननिफ्राय आं बेखिनिखौनो बुंनानै बिदाय लाबाय आरो जुदि नोंथांमोना बबेबाफोर जेनेबा स्टुडेन्टफोरानो होन बा बबेबाफोर मिटिंफ्रानो होन बेवहाय नोंथांमोना आंखौ इनभाइट खालामबा आइ एम एग्रि आं जेरावखि थांगोन नोंथांमोननो माने साजेस्ट होनो थाखाय जुदि नोंथांमोननि गोनांथि जायोब्ला आङो निस्सय आंनि डिसक्रिपसनाव आंनि नाम्बारखौ आं होगोन नोंथांमोना नायनो हागोन आरो लोगोसे गाहायाव कमेन्ट होनो हागोन जे कमेन्ट होयोब्ला आं जाहाथे नोंथांमोननो रिप्लाइ खालामफिननो हायो अके बाय